हेलो गाइस, गिबियावनो खुलुमहरबाय। लोगोफोर दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै माने न'खराव बाथि लगायदों आरोना आङो। दिनै जुगेशनि जोनोम सान, ओरैनो बाथिल' लगायना दोनबाय, जेबो टेक्स खानाय जगार खालामनाय जादिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलां जोबजासिम। लगायबाय, जोंनि बाथौ धोरोमनि नेम बियो। तुझको कितना चाहता हूँ कि तू कभी सोच ना सके। सावलिया आंगनि बेगोसोआ नोंखौल' नुयो साया माया मेगननि नोजोराव नों आन्दोआ जेराव नोंनि सायाल' नों गैया। मैं तेनू समझा बाकी ना तेरे बाजू बिमा फिसा सानैबो बाथौ सावबाय आरोना, खुलुमबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायलांबाय था। लोगोफोर दा खुलुमनायाबो जोब्बाय, लोगोसेयाबो बिमाखौ सनमान लाबाय। लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा थेंक इउ सो माच, जोबजासिम नायनायनि थाखाय। लोगोफोर जोंनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। टाटा बाय बाय। भिडिअआ एसेनोसै लोगोफोर।